Hi guys! जोङो बेरायहैनो नागिरदों नोंथांमोना दा नायलांफानो हागोन ओंखारबोबाय नै लोगोनावहाय थांगासिनो दङ नायलांबाय थादो नै लोगोनि न'आव सफैबाय समसिया थांबाय नै लोगोनि न'आव हाबफैबाय जों लोगोनि ड्रेस चेन्ज खालामनो फैदों ओंखारबाय थाङो थांनायसै नायलांबाय थादो नै लोगोआ सिगां सिगांसो थांबाय थादों आंखौ नेयाखिसै ओइ रथ' जों मोनसे जोंनि गामियावनो आरोना माबा दै बानायगासिनो दङ प्रटेक्सन ना मा होनो बिदिनो सिमेन्टनि लुदों आरोना बेखौनो जों नायनो थांनो नागिरदों दा नोंसोरबो जोंजों लोगोसे नायफालांनो हागोन आरो थांगासिनो नै जों लोगोनि न'निफ्राय ओंखारबाय नै जायगाया माबा रिजोबथार थांगासिनो नै नायलांबाय थादो ना मा बुङो नै जोंनि लोगोआ हनै हेल' होनदो हेल' लोगोफोर थांगासिनो जों दासो नै लामा मोनफैदों जोंनि ओरैहाय थांनाय गामिजों थांनाय ना थांनायसै बेजों थांनायसै जों मोनसे लामाजों नायलांबाय थानो हागोन आरो नै लोगोआ जोंनिया सिरि सिरिथार dia bersih dah. अखा हानानै साथासो हमनांबाय नै अखा हाबाय जोंनि बेरायनाया हाबगासिनो जोंनि आसोला थाबायना आसोल एसे गुस्रि नै जोंनि गामिया लोगोफोर नायदो माबायदि गेले लोगोफोर जोंनि गामिया दै जुबथाना लांजोबबाय दिसुंगो जानाय लामायानो अखा हादों लोगोफोरजों नोंसिनि जादोंना हायाखै मिथिया जेरैबायदि नोंसोरो खामानि बे लामाखौ फैदों जों ayo लामाया जा लेथ्राखा नै लामायानो जा गाज्रि लेथ्राखा नै दिसुंगो जा गारि खारबोनानैहाय माबि साया आयौ दै गोजानै दिसुङा नै माबायदि जा लेथ्राखा रबिबारखौनो बावलायबावबायनो जोंनि लोगोआ नै मोनफैबाय नै जों खाथि जाबाय मोनबायानो होनजायो खामानिखौ लादों लामाया लेथ्राथार नै हाब्रु जाजोब्बाय गारि खारनानै अखा हाबाय नै गोसोम खानाय गोजौआवबो यासिनो लेथ्रा जाजोब्बाय नै मानसिफोर नायलायगासिनो एकदमबारे लेथ्राथार हाब्रु गोजासै नै ओरैनो फैनायलांसै नामा नै दैयाबो जा गिदिर गिदिर आयौ अ माय गड नै इदि जाजोब्बाय नै दै देरनानैहाय गासिबो हाग्रा फैनानैहाय सिमेन्ट लुनाया इदि देबजोब्बाय नै लहायानो नै जों गामिया इदि खुरखाजोबदों माने जों गामिमोन आरो ओरैहाय गोजाननिनो जों गामिमोन ओमफ्राय 2020आवहाय खुरखाजोब्बाय आरो ओमफ्राय नै दा नै प्रटेक्सन इदिनो सिमेन्ट लुदोंमोन ओमफ्राय नै दा दैयानो देरबावबायसो नै गासिबो देमलाजोब्बायसो नै एथ' दिगदार मोनला मोनायाव खुरखाजोब्बाय नै
सफैबाय नै जों जायगायाव बिदिनो लोगोआबो जायगायाव सफैबाय नै नायदो थाखोमाबावबाय नै सासे थाखोमाबाय सासे माबाय सासे थांबाय Này, không phải là chắc chắn phải chắc chắn được. Này này bữa. Ủa? Nó mà sao như vậy được? Cái không được. Được không? Ôi mà cái này đẹp vậy. Này, nhìn thấy sớm rồi nè. Này có bạn này thấy không? Không sao cái nó có cái khá, được chưa này? Này, xuống nó thì mình làm không? Ha. Cái này, cái này. Ini banyak yang ada. Ini mau pergi. Iya, mau pergi kau ni mau pergi mesti pergi ya. Ini mana? Jaga badannya. Langsung nak ukah hati nak tahu apa jengkau. Nene, jaga badan ukah agak sen. Nene. Kali sebar lagi bukai. Kali malah tanggung bono bujeng. Itu semula nang baik nang tu. जों दा थांफिननोसै जायगानिफ्राय अखाया हागाबाय लोगोफोर न'आव थांफिननोसै नै जोंनि लोगोआबो आसलाजनि हेन्डसाम खालै है अजले थांफिननोसै जों नै दा नै गारबोबाय जायगाखौ इलायनो एकदमबारे हाब्रु गोजा लामायानो खस्थ' जों दा थांफिननोसै लोगोफोर नै थाबायगासिनो दं लामायाव हाब्रु गोजा लामायानो गोख्रैबो थाबायनो हाया अखायाबो दासो एसे हागादों दाबो हानायानो हागासिनो आरोना होमब्लाबो एसे हागाबाय बेखायनो जों फैबाय नङाब्ला बांद्राय हाग्रा थांनो मोननाय नङा होननानै साथायाबो सानैजों नै गंसेल' लानानै फैदों जों ओरैबायदि गाज्रि साथा गंसे लानानै फैनानै खस्थ' मोनदों थांबाय थानो बिदिला न' मोनफैबाय लोगोफोर नै खाथिल'सै apa dah? Nampak lagi pernah. Ayo zoom. Mình phải vài lịch Nanti जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामदो आरो please you subscribe थाना बेल आइकनखौबो अननानै थुनानै होदो